नों आंखौ गोसोखाङोना गोसोखाङा होनना मादै मोनाव थांबा गोसोखाङा लोगो दंखायो बा गोसोखांबा जाहैदों लोगो दंखायो बेफोरबा सेस गारना नोगोद गिखायो बिदिबाथाय आंखौ गोसोखाङोना गोसोखाङा दे होनदों गोसोखाङासो होनखादों ओंखारदो थांदो दाबायगासै न'आव माबायदि बुर जागासिनो दङ दखानावसो दै बेफोरबा सेस गारना नोगोद गिखायो बिदिबाथाय नालाय हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर आङो दहायनो फैदों दखानाव बै गय खावै खावैनो मानसिफ्रा गय बिदिनो गय गोरलै खावै खावैनो टाइमानो लस थांजोब्बाय आंनिया खानाया बुरला जारला माबायदि खानदों नुवाखै आङो थेबलाबायनानैसो फैदों खिलिब थेबलाबायनो स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै आं नोंथांमोननो मा मा सेयार खालामनानै होनो मोजां जाम्फारखौनो गाननानै फैबाय आङो गाननो लुबैनानै ड्रेस नागिरबाबो मोननि स' बिदिब्ला लोगोफोर फैबाय थादो आंजों लोगोसे दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय आं एसे मालारि बरनना लागोन नालाय दाबो बरनजोबाखै खालिसो बरननि र' लोगोफोर स' लोगोफोर न'आव फैदोंमोन आं दहायनो नोगोर गोबाव जाबाय आरोना ओंखाम जाखांजोब्बाय मा होनो बेस्थ'नि थाखायनो आं ब्लगखौनो बानायनो हायाखिसै लोगोफोर बोरायनि बिसिगिबो फैदोंमोन ना ओमफ्राय लोगोबो फैदोंमोन आलासि जानो लेंहरदोंमोन माया दाखालि ओमफ्राय जाखांबाय ज'नो जोङो बोरायाबो फैबायमोन आं बोरायाबो ओमफ्राय बिसोर ज' जाबाय आं खुरना होबाय उन्दै दंना सिना आं बामनानै लाथ'बाय ओमफ्राय जों बोरायजों आं जाबाय आरोना बोरायखौ नेनो हायासै मानो होनब्ला गारिया माबा एसे गाज्रि जानानै लेट जाबोबायना ब्लगखौनो जेबो देखायनो हायासै आं लोगोफोर बिसोरखौबो देखायनो हायासै आं माब्लाबा मोजां देखायसिगोन दे लोगोफोर दायो आं दखानाव थांफिनगासिनो दङ मानो होनब्ला आमाया न'आव फैगोन आलासि दंफैयो आब'मोन बिजावजालि पुलिस मावग्रा बिसिबो फिसायबो बिसोर दंफैयो आरोना ओमफ्राय बाजैबो दंफैयो ओमफ्राय मायाबो कुसुगाव थांनो होननानै बुंदोंमोन ख्रिस्टमास जाहैनो मादै दङ सासे मानि लोगो कुसुगाव खाथियावनो आरोना बारसिं खाथियावनो स्कुल खाथियावनो थांनो थाङा मिन्थिया आं होनहरनोसै मेंग्रुजोब्बाय आं लोगोफोर बास स्टेन्ड मोनफैबाय आं र' लोगोफोर थांगोरनि दखानसिम मा खौरां मोनो लोगोफोर आङो दखानाव सफैफिनबाय आरोना ओमफ्राय माया थांबाय गासिलाय मानसि बुङाबा खाराथ' सनालि मोनहा कुसुगावआव ख्रिस्टमास जानो थांसैनो मालाय थांमारो मा होना मामिया थांगोननो दाना सनालिखौ आं मिस खालामसिगोन जिनो गोसोखांसिगोन सनालि आंखौ गोसोखांना गोसोखाङा जाखो माथो मोखाङानो गोसोमसो नुजोब्बायना आंनाबो गोसोमसो नों आंखौ गोसोखाङोना गोसोखाङा होनना मादै मोनाव थांबा गोसोखांबा जाहैदों लोगो दंखायो बिदिसो सनालिया आंखौ गोसोखाङा मादै मोनाव थांबा आदसा दा आं लोगो जाला ओंखारना आंखौ गोसोखाङानो थगायदोंसो गोसोखाङो होनफ्लादों गोसोखाङो दा माथो लोगोनाव थांबा गोसोखांदों माथो गोसोखाङाखै आंखौलाय माथो फनबो हराखै नों मा खालामदों ओंखाम जादोंना जायाखै लोगोआनो डिस्टार्ब खालामदों गाज्रिसो मोजां नङा माबायदि डिस्टार्ब खालामा नोंखौ होननानै बुदों ओमफ्राय माथो सिख'नानै जादों होननाय नोंनिखौ मा सिख'नानै जाया नोंनिखौ लोगोआ खाजाखौ सिख'नानै जादों जा गाज्रिखा नों लोगोआ भिडिअखौ नायनानै मिन्थिबा मा जाबावनांगौ दाना सेस लोगो जालांगासिनो दंला नोङो ओमफ्राय आंबो लोगो जायाखै मानो रागा जोंबाय नामा सनालियालाय जोंनाव दिनै सोर फैगोन होननानै जोंनाव सोर आलासि फैयो दहाय फैबाय सोर फैया मादै ओमफ्राय दहाय फैबाय सोर फैयामोनलाय दादा अजु ओमफ्राय आरो सोर फैबावा रंगिना बाजैमोन फैबाय आलासिया दिनै सातथानिफ्राय थांबाय जाबायना जोंनाव एसेल' थादों ओमफ्राय थांफिनबायबो न'आव गेलेनो मोनासै रंगिनाजों एसेल' गेलेनो मोनदों न'आव एसेल' गेलेनो मोनबायनो सनालिया जाम्बि नों मानो थांफायाखै होनबा बाजिजों बाजि लेंलांनो मानो थांफायाखै रंगिनानि मामि लेंलांबा फैदो सनालि न'आव थांसै होनबा मानो थांफायाखै साहा लोंबाय रंगिना मोना बिस्कुटजों साहा लोङाखै लोंदोंब्रा आं गोनाङाव लोंबायना आं लोंहोबोबायना साहा फुदुंनानै आरो मामिनो साहा दोनबावदोंमोन आं लोङाखै मामिया लोंबाय ओमफ्राय नों लोङासै होजाया साना हाबदारदों हटेलावबो लोंनाङा साहाखौ उन्दै मानसिया सनालि मोना गारियाव गाखोबाय जायगा मोना जादों गिनानै सनालिखौ जंखायोना गिना सनालि आंखौ गोसोखाङोना गोसोखाङा दे होनदों गोसोखाङासो होनखादों ओंखारदो थांदो दाफैगासै न'आव दाफैदे न'आव दाफैगासै
Hujung me hono udah sonali. Macam ni kan. Ladu labu deh nih. Ladu labu Marina ampai bahagia betul betul dengan cepeda. Tiduran lagi lama ya Gulia, nerhinde sonali nih. Babia betul betul dengan ladu betul dengan hendak cepeda. Mesin nama siapa? Enggak. Bawa. Enggak nggak apa hidup nanu ngau. Mesin dah. Tapi betul be. Thang bé là lực phơi bơi phơi này giống ô tô sạch chứ man gì vậy mình phải ô bơi bơi bao sáu thằng bơi ra phải cái ô tô phun lạnh bay đốt trên nó khát lạnh bé là thằng bay ma mình nào bên đấy á có thằng cái này làที่ในการบันทึกเป็นChristmas sun เลี้ยงคนดักเลยเลี้ยงเราไม่ทันมันจึงถูกไปซึ่งอาจช่วยละบ้านได้แค่นี้ก้าวเสร็จทางตัวซิทางนึงมันน่าจะหาจุดใน every year ช่วยละบ้านไทยมันได้ใช่อะคนตัวกันนี่อะไรเพื่อได้ประกันอะไรนะอะไรนะอะไรอ่างทางบ้านก็เพื่อได้ทางไหนนั้นทางนึงมันน่าจะอีนั่นนะคำคือจะส่งน้านี่เฮ้ยเนี่ยอันมาพนังปลุกผู้ซาบะแค่เนี้ยถังในเสียนะอีปรียักถังในเสียเบสระเลงลังจีนี่ชิมเข็นชิมพิชนี่นุ่งไตเป็นเสียลามาจะทำแบบในนุ่งว่าบิชนี่มันลังไรเดาหลังไล่ๆบอกสมองทุนแบบว่านุ่งว่าฮาพิเป็นในเสียนะมาแล้วมาทางเงินรอละเสียเลงลังไม่ถ่ายเบสเสียละพี่ไปถ่ายเยอะพี่พี่ก็เชื่อก็พี่บัดแท้ที่ทุกคนหับลังใครเยอะเลยนะพี่บัดแท้หับลังดักเลยข้างในมือเมื่อไปจะพูดไปจีนี่ไปจะพูดแบบนั้นเลยก็เหมือนเนื้อเงินเดียวมันข้ามมันลงมันดูเสียนัวหาเป็นท่านหนึ่งเหมือนแม่เลยคนตึงเหมือนเป็นก็สุดท้ายมาหาสลับนี่มือหนาไปมันน่าเป็นละสิสคำสลับเป็นยังไงนะครับลังอาเซียนนะ